बिक्कायाव नांदोंना नाङाखै नोंसिनियाव हारिया दा अलखद जाबाय खौसे जादोलाय बै समाव बर' माखासे बर' हिनजावफोरा खिथु देखायहां थाफ्ले देखायहां आरो साथाम साब्रै इउटुबार माबा खिथु सुग्राफोर दङ बैनि लागाव फैबायलै लोगोफोर दिनैनि दिनाव UPPL नि दादु जानाय सैमा फाग्लि डेन्जार होफैबाय हाग्रामा सारखौ जावला फैबाय आरो माबा ST फांग्रा हारि फांग्रा होनलायलांबाय आरो सोरबा सोरबा इउटुबारफ्रा बबे फायखाना गुनाव थाखो होनलाला फैलायबाय दा खानाय गैयिनि खिथु सुग्राफोर इउटुबारफोर बायदिसिना लागायला फैलायबाय आरो डेन्जार ना रायजोफोर दा दिनैनि जाङि सुग्रा ओमफ्राय फायखानायाव थाग्रा सैमा बुन्दिया सोर बेखौ सिन्था खालामाखै बियो दा दिनैसो गोदान गोदान बबेनि जोनोम जाखो फात्ताखौनो मोनाखिसै रायजो राजा नोंथांमोन दिनै गरम बोथोरजों मैखुन बेरनायफोर बायदि ओरैबायदि ज्राव ज्राव बेरफ्रावगासिनो दं बै UPPL नि दादु जानाय सैमा फाग्ला इउटुबारफोर आरो दादु जानाय सैमा बुन्दि इउटुबारफोर आरो माने जोलैनि हांगारफोरजों बिसोरो माने भाइरास खुरु गोनां सैमा बुन्दि बुन्दाफोर हारिया बिराद अलखद जाबाय जाहैदों रायजोफोर दा आं बै समावबो होनबोबाय थाखादों जेब्ला BPF दोलोआ खैफोदाव फैयो नङा होमब्ला हारिया अलखदबो जाया जेबो जाया माने सान्थियैनो थाखायो बे बिटिआराबो बिराद सान्थियैनो दंमोन नङा होमब्ला दा दिनैनि दिनाव जेब्ला UPPL आरो एबसुआ रायजो राजाफोरजों जोख्लाय जाबाय नोरगाव जोसो हरजाबाय दा दिनैनि दिनाव बर' हारिया खैफोद जाबायनो डेन्जार खैफोद जाबाय दा ज' जानो खावलायदों रायजो राजाफोर जानांगौबो खिन्थु आङो कुइसन सोंनो लुबैदों दिनैनि दिनाव बै समाव जेब्ला BTCआ अलखदमोन BTCखौ UPPL आरो एबसुआ BJPनो फानदोंमोन गोबां डिपार्टमेन्टखौ आरो जोबनायनि लामायाव फैबायमोन अब्ला मानो बर' हारिया खैफोद जायाखैमोन अब्ला मानो खौसे जानांगौ गोनां जायाखैमोन दिनै BJPखौ मदद होयै होयै नोंथांमोनहा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्ट मोजां मोजांखौ लांजाजोबदों नासयजादों बर' जाथिया बे 5 बोसोराव जाख्ल' जानायजों नोंथांमोनहा मोनसेबो खामानि मावनो हायाखै दिनै जोबनायनि लामायाव फैदोंमोन दिनै जाथिया मानो अलखद जायाखै दा आं बेखौसो कुइसन खालामनो लुबैदों खिन्थु जोलैनि हांगारा दिनैनि दिनाव सोर बेखौ सिन्था खालाम दादु जानाय सैमा फाग्लि नोङो रोनावलाबायगासिनो दं बारा गोबाव जोरनाय नंला भाइरासआ बारा जाबा हारसिंनो बबेबा दुब लावना थागोन नोङो दा बेखौ हले खेल ला नंखायनो नोंथाङा दिनै रोनावलाबायनाय मोनसे समा फैबाय आरो जोबखासिगोनबो 2026 मायथाइ फैगोन इयाराव UPPLआ सारा BTCनिफ्राय जोब्बाय बेले सिन्था खालामखा दिनै बर' हारिखौ बासायनो थाखाय बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय बर' जाथिखौ जाथि बायदि फोथांनानै लाखिनो थाखाय दिनै UPPL दोलोनिफ्राय गोबां गिदिर गिदिर नेताफोर दङ UPPL एबसुजों दैथाय हरजानाय 7 जन MLA दं 7 जन बिनि सायाव सासे मन्त्रि दं इउजि ब्रह्म आरो बिनिफ्राय UPPL आरो एबसुजोंनो दैथाय हरजानाय आरो 2 MP दङ दिनै बिथांमोनहा STनि फारसे मानो फंसेबो खोथा बुंनो हायाखै दिनै जाथिया अलखद जाबायबा दिनै जाथिनि अलखदखौ UPPL एबसुआ जुदि बुजिदोंब्ला दिनै एबसु आरो UPPL जों दैथाय हरजानाय बै 7 जन MLA सासे मन्त्रि आरो 2 MPआ मानो जातिनि थाखाय जेबो फंसेबो बाथ्रा बुंनो हायाखै दा साननो गोनां बाथ्राया बेसो दिनै हाग्रामा महिलारी सारा बै आसाम एसेम्ब्लियाव जेनाखि केबिनेट मिटिं ना मा मिटिं जादों बेयाव मानाव गिदिर महिलारी सारा जिरायनो मोनो नामा आरो बेयाव जिरायनानै बिथाङा सावरायनो मोनो नामा डिसिसन लानो हायो नामा दा बै जायगायाव सोर जिरायनो मोनो नोंसिनि दैथाय हरजानाय 7 जन MLAफ्रा केबिनेट मिटिंआव दङ आसाम एसेम्ब्लिनि मिटिंआव
अब्ला जाथिया अलखद जाबायब्ला दिनै नोंसिनि दैथाय हरजानाय एमएलएफ्रा मानो सिरि जानानै थाखो मानो खुगा बेखेवाखै मानो एसटि होनो मोना होननानै मानो बुङाखै दादु जानाय सैमा फाग्लि आरो बिनिफ्राय सेन्ट्रेलावबो दं एमपि हरनाय दं नोंथांमोना सेन्ट्रेलाव एमपि हराखै होनबा सानै एमपि बैयावबोथ' नोंथांमोना होननो हानांगौ दिनै एसटि होनो मोना दा दिनै बिदिखौ सिन्था खालामदो दिनै सोरबा बिपिएफखौ ज्राव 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 बखिबाय थाबा साना ल'ना बुंबाय थाबा बे खुनु जुक्ति गैया दिनै बिपिएफ दोलोनाव साबोसे एमएलए दं साथामना बेसेबांबाल'सो दा बांसिना सोर जाय हानजाया बांसिन सापर्ट खालामनो हागोन बै हानजायासो देरहागोन दिनै मानो हारिनि अलखद समाव दिनै नोंथांमोननि इउपिपिएल आरो एबसुजों दैथाय हरजानाय एमपि आरो एमएलएफ्रा बबे फायखानानि गुदुङाव हाबनानै थाखो बबे फायखाना गुदुङाव हाबनानै थाखो दिनै नोंसोर बायदिया मैया दाखालिसो प्रमद बर' बिथांनि हिनजावनि जाङि सुयै सुनानै दिनै ससियेल मिडियायाव ओंखारनो चान्स मोनबोदों दा दिनै लाजियाखसै दिनै एसटिआ सोर फानदों बिटिसिखौ सोर फानदों बै समाव बिटिसि जोबस्रांनाया मानो बर'आ अलखद जायाखै जेब्ला इउपिपिएल एबसुआ गादियाव दंबा मानो बर'आ अलखद जायाखै दिनै इउपिपिएलआ गादियाव गैयैखाय बिपिएफआ सरकाराव फैनायखाय बर' जाथिया अलखद जाबाय लागाव खौसे जानांगौ रायजो राजाफोर गाज्रि मोननानै लाब गैया आंहा एसटि होबथानायाव खुनु बाजानाय आरो खुनु गाज्रि मोननाय खोथा गैया एसटिखौ होबथानांगौ एसटिआ जानो मोना आंनिबाबो बोरैबा गोसोखांब्ला अयथासार जोंनो ओंखारो दा बिराद जानला मोनला होनलाबायोना खुनु जुक्ति गैया मा गैया दा दिनै बिथांमोना जेसेबांखि बाथ्रा बुङा मानो दिनै गाव गावनि खर'आवनो नाङो दिनै लाख लाख रायजो राजानिफ्राय भट बिनानै नोंथांमोननि सापर्टार एबा इउपिपिएल एबसुजों सायख'जानाय 7 जन एमएलए हरबाय 7 जन आरो बिनिफ्राय 2 एमपि हरबाय दिनै मानो हारिनि अलखद समाव नोंथांमोना दि जाथिनि थाखाय मावनो होननानै जाथिनि जेंना जेंसिखौ सुफुंनो होननानै रायजो राजाफोरखौ थगायनानै लाख लाख भटजों देरहाहोहरदोंमोन दिनै मानो हारिनि अलखद समाव बै आसाम एसेम्ब्लिनि केबिनेट मिटिङाव मानो फंसेबो बाथ्रा बुंनो हायाखसै नोंथांमोननि 7 जन एमएलएआ आरो बै सेन्ट्रेलावदि 2 एमपि दङ बे 2 एमपिआ बर' जाथिनि अलखदाव मानो फंसेबो खोथा बुंनो हायाखसै आरो गोबां जेंना जेंसिनि थाखाय दिनै बै सेन्ट्रेलाव थांनानै बिथांमोना बर' जातिनि थाखाय आसुगुर गावगासेबो मोजांनि बाथ्रा बुंनो हायैयाखसै मानो आरो जाय एमपिखौ हरदों दिनै बर' जाति फोजोबग्रा बर' जाति धंसकारि एमपिखौसो दिनै बिथांमोना हरदों दिनै बै जायगायाव थांनानै बर' जातिनि उल्था खामानि मावफैग्रा एमपिफोरखौसो दिनै एबसु आरो इउपिपिएल बिथांमोना हरदों बिदिब्ला सिन्था खालामदो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जोलैनि हांगारा सोर दिनै जातिनि थाखाय मावनो ओंखारदोंब्ला दिनै जातिया अलखद जाबायब्ला बै आसाम एसेम्ब्लि केबिनेट मिटिङाव मानो बिथांमोना मोनसेबो डिसिसन लानो हायाखसै आरो बर' जातिनि मोजांनि थाखाय मानो फंसेबो बाथ्रा बुंनो हायाखसै दा बेफोरखौनो नैबे दादु जानाय सैमा फाग्लि ललिपप सोबग्रा साइज बे हिनजावा दिनैनि दिनाव सिन्था खालामनाया मोजां सिदा बाथ्रा आरो दिनैनि दिनाव बिथांमोना साननो रोंनांगोन दिनै जोलैनि हांगारा सोर आरो जाति फानग्राया सोर दिनै जानला मोनला बखिबाय थायोब्ला बे दिनै इउपिपिएलनि थाखायनो बिराद गिदिर माइनास पइन्ट होननानै जों बुंनांगोन आरो फैगोन 2026 फैनो गोनां एमएलए इलेक्सनाव इउपिपिएलनिफ्राय सासेबो देरहानाय नङा बेखौ सिन्था खालामनानै लाखा रायजो राजा नोंथांमोन